Happy Merry Christmas लोगोफोर मारै दं I hope आं आसा खालामो नोंथांमोना गासिबो खुसि आरो गासिबो मोजाङै दं होननानै मानोना क्रिसमास ना बेयो क्रिसमास मेरि क्रिसमासआ जाहैबाय जोंनि रंजानायनि दिन क्रिसमास होनोब्लानो जोंनि गोसोनिफ्राय मोनसे आलादा मोनसे खुसि आलादा मोनसे जयस रंजानाय जोंनियावहाय फैयो ना स' क्रिसमासआ जाहैबाय जोंनि रंजानायनि दिन जोंनि खुसिनि दिन मानो होनोब्ला जिसु ख्रिस्ट'आ जोंनोहाय गुड निउसखौ जोङो लाबोदों जाहैबाय जिसु ख्रिस्ट'नि गुड निउसआ जाहैबाय जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सान बे जोनोम सानखौहाय जोंनि बासायगिरिनि जोनोम सान स' जोङो बे जोनोम सानखौहाय जोङो रंजा बाजा जोङो फालिनो नांगौ जोंनि गोसोजों खुसिजों जोङो फालिनो नांगौ जोंनियाव गाननाय जोमनाय जोंनियाव जानाय लोंनाया एसेबां जोंनियावहाय गैयाब्लाबो जोङो जा दङ जा मोनदों जा गाननाय जोमनाय दं जोङो बेजोंनो रंजानि आरो बेजोंनो जोङो सेटिसफाइड जानि आरो बेजोंनो जोङो जिसु ख्रिस्ट'नि बे जोनोम सानखौहाय जोङो वेलकाम खालामनि जोंनि जिबनावहाय जाहाथे जोङो बेबायदिनो जोंनि बे बाख्नायनाय सिबिनाय जोंनि बे रंजानायफ्रा मिनिंफुल जायो गोसोनिफ्राय जायो आरोना स' जोङो मानो जोङो रंजानो गोनां मानो होनोब्ला जोंनि बासायगिरि जिसु ख्रिस्ट'नि जेनाखि जोनोम सान ना बेखायनो जोङो रंजानो गोनां जोङो जि दङ जोङो बेजोंनो जोङो हेपि थानो गोनां जि दङ जोङो बेजोंनो रंजानानै जोङो बे जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सानखौ जोङो फालिनि मानो होनोब्ला जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सानावहाय जोङो मानो दुखु जानो आरोना जोङो रंजानांगौ जोङो हेपि थानांगौ जोंनि गाननाय जोमनायजोंल' नङा जोंथ' नै दासान्दि जोङो बयहाबो बेदर बायनाय बयहाबो बेदर जोङो बायदों जोंनि न'फोरखौ जोङो फोसाबदों जोंनि न'फोरखौ जोङो डेक'रेट खालामदों जोंनि चार्चफोरखौ जोङो डेक'रेट खालामदों जोङो बेबायदि गोदान जोङो बायदों जोंखौहाय जोंनि न'फोरखौ मोजां नुनो थाखाय जोङो न'फोरखौ जोङो डेक'रेट खालामदों जोंनि गिर्जाफोरखौ जोङो डेक'रेट खालामदों मोजां नुहोनो थाखाय आरो जोंनि न'फोरखौ जोङो सुस्रांदों आरो फोसाबस्रांदों थिग बेबायदिनो जोंबो बे दिनैनि बे बर' दिनावहाय आरोना बे मेरि क्रिसमासाव 2021नि मेरि क्रिसमासाव जोंबो जोंनि गोसोफोरखौ सुस्रांनि जोंबो साफा जानि जोंनि गोसो मोदोम जिउ जोङो साफा जानि जोंनि गोसोफोरखौ जोङो सुस्रांनि जोङो गोरोन्थिफोरनिफ्राय जोङो गिदिंफिननि जोंनि पाप मावनायनिफ्राय जोङो गिदिंफिननानै जिसु ख्रिस्ट'नि बे जोनोम सानखौ जोङो रंजा बाजा जोङो फालिनि आरो जिसु ख्रिस्ट'खौ जोंनि जिबनाव जोङो जायगा होनि जाहाथे जिसु ख्रिस्ट'आ जोंनि बे रंजानानै गावनि बे जोनोम सानखौ जेनाखि फालिनाय बेखौ नुनानै जोंखौ बोर होयो आरो जोङो आशीर्बाद मोननो हायो स' जोङो माने क्रिसमासआनो जाहैबाय रंजानायनि दिन आरो अननाय ना बे जिसु ख्रिस्ट'नि अननाय इसोरनि अननाय जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों इसोरा गावनि अननायखौ जोङो दिन्थिदों मानो होनोब्ला जिसु इसोरा जोंखौ जोंनि पापनि थाखाय जोंखौ थैजानायखौ लुबैयाखै बेखायनो इसोरा गावनि सासेल' फिसाज्लाखौ संसारावहाय ओरैनो हरबाय ओमफ्राय आरो जिसु ख्रिस्ट'आ बिफानि बोसोनखौ मानिनानै बियो गावनि जिउखौ बलिदान होदों जोङो थैनांगौमोन जोंनि पापनि थाखाय नाथाय जिसु ख्रिस्ट'आ गावनि जिउखौ बलिदान होदों नाथाय जोंनि पापनि थाखाय जोंसो थैनांगौमोन नाथाय जोङो थैनाङाखै दायो जिसु ख्रिस्ट'आ गावनि जिबनखौ जोंनि थाखाय बियो थैनांगौ गोनां जादों नाथाय जिसु ख्रिस्ट'आ बिहा मोनबो दाय गैयामोन बियो मोनसेबो पाप मावाखैमोन संसाराव थानाय समाव बियो गोथारमोन 100% बियो गावनि बिफा इसोरनि बोसोनखौ मानियोमोन बेखायनो जिसु ख्रिस्ट'आ मानियोमोन बेखायनो जिसु ख्रिस्ट'आ जों मानसि माहारिनि पापनि थाखाय संसाराव फैनानै बियो जोंखौहाय पापनिफ्राय बासायबाय दायो जोंनि खामानिया मा जोङो माथ्र जिसुखौ जोङो मानिनांगौ जिसु ख्रिस्ट'खौ जोङो फोथायनांगौ आरो जिसु ख्रिस्ट'नि बोसोन बायदि जोङो थाबायनांगौ जोंनि खामानिया बेल' आरो जोंनि गाज्रि खामानिफोरनिफ्राय जोङो गिदिंफिननांगौ जोंनि जिसु ख्रिस्ट'आ माखौ जोङो मावजानो लुबैयाखै जों बेफोरनिफ्राय गिदिंफिननानै जिसु ख्रिस्ट'नि बोसोन बायदिल' जोङो थाबायनांगौ अब्लानो जोङो बासायजानायखौ मोननो हागोन आरो जिसु ख्रिस्ट'नि जोंनि आशीर्बादखौ जोङो नाजावनानै लानो हागोन स' जोंनि बे बर'दिनावहाय जोङो रंजा बाजा दे अब्ला जोङो जोंनि बासायगिरि जिसु ख्रिस्ट'आ जोंनि थाखाय फैखाबायब्ला जोनोम जाफैबायब्ला जों मानो रंजायाना जोंनि बासायगिरि जिसु ख्रिस्ट'आ जोंनि थाखाय जोनोम जाफैबायब्ला जोङो रंजानानै बेखौ वेलकाम खालामनाय जोंनि जिबनाव आरो जोङो गोसोजों जोङो हामबाय होनो गोनां मानो होनोब्ला जिसु ख्रिस्ट'आ जोंनि थाखाय फैबाय आरो जोंबो जोंनि जिबनखौ जोङो
माने इसोरनोहाय जोङो गथायनो गोनां जोंनि पापफोरनिफ्राय जोङो गिदिंफिननो गोनां आरो जिसु ख्रिस्ट'खौ जोङो नाजावनो गोनां मानो होनब्ला बियो जिसु ख्रिस्ट'आ जोनोम जाफैबाय आरो बियो माने गोबांथार सोमोनांथाव हाबाफोरखौ बियो संसाराव थानायाव बियो मावलांबाय मिनिस्ट्रिफोरखौहाय गोबांथार मिराकल्स बियो मावलांदों गोबांथार लोमजानायफोरखौ बियो सोखादों आरो बियो माने बियो थैदों बियो गावनो गावनि जिउखौ होदों आरो बियो गावनि जिउखौ होनानै बियो गावनि जिउखौ होनानै बियो थैदों आरो बियो बुथार जानानैहाय सानथामनि उनावहाय बियो सिखारदों आरो सानथामनि उनावहाय बियो सिखारनानै बियो सोरगोआव गाखोलांदों दा सोरगोआव बियो दङ आरो सोरगोनिफ्रायनो बियो कन्टिनिउ बियो जोंखौहाय बियो नायगासिनो आरो जोंखौहाय बियो माने जों मा मावाखै आरो जों मा मावदों आरो जों मा मावाखै जोङो पाप मावब्लाबो मोजां मावब्लाबो आरो गाज्रि मावब्लाबो जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ नुगासिनोखा मिथिगौ ना आरो जिसु ख्रिस्ट'नि बे संसाराव जोनोम जाफैनायनि ओंथिया खालि खृष्टानफोरनिल' थाखायल' नङा बियो गासै संसाराव थानाय गासै मानसि माहारिफोरनि थाखाय बयनिबो थाखाय जों खृष्टानफोरनि थाखायल' नङा आरो जायफ्रा गोथारफोर बिसोरनि थाखायल' नङा नाथाय पापिफोरनि थाखायसो जों संसारावनाखि जेसेबांनाखि मानसिफोर दङ गासै मानसिफोरा जायफ्रानो बाइबेलाव जेब्लानाखि जोङो जन चेप्टार 3 verse 16 जेब्ला जोङो फरायब्ला जों मोननो हायो जायआनो इसोरखौ जायआनो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायगोन बेनो बासायजागोन स' बे जिसु ख्रिस्ट'आ जाहैबाय जिसु ख्रिस्ट'नि संसाराव फैनायनि थांखिया जों खालि जोंनि खृष्टानफोरनि थाखायल' नङा संसाराव थानाय गासै संसारनि मानसिफोरनि थाखाय गासैबोनि थाखायहाय जायआनो बेखौ नाजावगोन जायआनो बेखौ फोथायगोन गासैबो बासायजागोन स' जोङो माने बे जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सान जेनाखि मेरि ख्रिस्टमास आरोना बे 2021नि बेखौ जोङो रंजा बाजा जिसु ख्रिस्ट'खौ जोङो नाजावनो जोंनि जिबनाव जोङो जायगा होनो मेरि ख्रिस्टमासनिफ्राय माने जि इसोरनि माने जोङो गिदिरथार अननायखौ जोङो मोननो हादों बे अननायखौ जोङो जोंनि न'खराव जोंनि लोगोफोरनाव आरो जोंनि नेबार्सफोर जोङो गावजों गाव जोङो बांसिन जोङो अनलायनो जोङो सोलोंनि जोंनि न'खरफोराव जोङो सिगाङावहाय एसेबां जोङो अनलायनो जोङो सम मोनाखैमोनब्लाबो अनलायनो जोङो अननो हायाखैमोनब्लाबो जोङो नैबे ख्रिस्टमासनिफ्राय बे 2021 बे ख्रिस्टमासनिफ्राय जोङो बांसिन जोङो अननो सोलोंनि जोंनि बिमा बिफाफोरखौ जोंनि बिदा फंबायफोरखौ जोंनि बिब' बिनानावफोरखौ आरो जोंनि नेबार्स जोंनि जेनाखि खाथिनि मानसिफोरखौ आरो जोंनि लोगोफोरखौ जोङो बांसिन जोङो अननो जोङो सोलोंनि बांसिन जोङो अननाय होनो जोङो सोलोंनि बांसिन जोङो गावजों गाव जोङो माने आसिरबाद गावजों गाव जोङो बेबायदिनो हेफाजाब होलायनो जोङो सोलोंनि मानो होनब्ला जि इसोरानो जोंखौ अनबायब्ला इसोरानो जोंखौ अननो फोरोंबायब्ला जोंबो गावजों गाव जोङो अनलायनो गोनां स' आं बे गुसुं स्पिचखौनो नोंथांमोननि सायाव आङो शेयार खालामबाय स' नोंथांमोन साफ्रोमखौबो थेंक इउ स' माच आंनि बे फंनैसो ख्रिस्टमासनि जेनाखि स्पिच फंनैसो बुंनायखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय स' हेपि मेरि ख्रिस्टमास वान्स एगेन एन्ड बाय बाय रंजा खुसि दा नोंथांमोननि फेमिलिजों नोंथांमोननि लोगोफोरजों नोंथांमोननि न' खाथिनि मानसिफोरजों रंजा बाजा बे मेरि ख्रिस्टमासखौ फालिदो आरो मोसादो जादो लोंदो रंजादो आरो इसोरखौ बाख्नायदो बाय बाय एन्ड सि इउ लाभ इउ अल